सिथला सिबदो मालाय हासिबजों दोनना सोलिबायलै Halo, khulumbai. Dini Gandhi Jointi naile, Gandhi Jointi kir. Ini nane kurma ade goza noa, goza bai ditni kurma. Jana khalai se. Adine birthday party bodong nong thangna thanga birthday ao. Thangna kan jan phagin jaiye. Kogi dos kana nang sabi ga. Rumah la to. So hasia thangbai didiao itu dini Gandhi Jointi na, Gandhi Jointi ni dini sina meeting फोर दोङो बेयाव थांदो ओमफ्राय आरो बार्थडेया नै जागानि न' खाथियाव बरपेटानि जा हानसे दोङो आरो खरबुग ना मा गामि दोङो बरपेटायाव आं मिथिया नु खानायाखै खिन्थु इसानिफ्राय खानाबाय आरो खरबुग गामि ना मा दोङोनो इ गामिनि आरो गामिनिबा इसा माने इसा फिसाजो खासे दोङो 2 बोसोर जाबाय निथिनि 2 बोसोर जाबाय जाबा फार्स्ट टाइमावनो खुगायाव खुगायाव ओंखाम होयोना बेबायदि खालामदोंमोन आरो खालामबा बिमायफोरा जाहोयोना फार्स्ट टाइम बिमायफोरा जाहोयोबा इसा माने खालामदो आरो नियावनो खालामबा माने ओजा गामिनिफ्राय बिमायफोरा फायाखै आरो बाहेराव फायफेरोमोननि मानसि ओमफ्राय आरो एसे खम बयसनिबो आरो नै हिनजाव गथ'आबो एसे खम बयसआवनो हाबा जानाय स' बिदायाबो एसे गोदोर नङा माने फायनो रोङा आरो बेबायदि आरो फायनो रोङाबा माने मा खालामगोन आरो गथ'नो ओंखामखौथ' दौखानांगोन फार्स्ट टाइमाव ओमफ्राय आरो जों खानैखौनो जाङायखौ आरो आंखौनो माने बिमाने खालामना होबाय आरो गथ'नि थ' ओंखायनो जोंबो मोजां नाङो आरो बोलो गुड मर्निं जों दिनै बार्थडेआव थांगोन थांगोन थाङाले अरे जाना है मुनु के पास बर्थडे ओके थांगोन ओके हाँ थांगोन नोंबो थांगोन हाँ थांगोन तो मुनु जाना है हाँ बांधो लिया ना तो इतना काला हो गया मेरा बाल देखो मामा का बाल देखो ये है वाला लगा ये वाला ठीक लगा अगर आपको ये वाला प्रॉब्लम है ना इसलिए खाली चेक कर लेता हूँ आप इसको पकड़िए यही वाला अच्छा है वो वाला हाँ अब पढ़िए कहाँ तक पढ़ा था ये वाला देखो ये पढ़ा हुआ है मम्मा 7630 ये लॉक होता है 76056 मास्क खोलो एक बार मास्क खोल के देखो डॉक्टर साहब को दिखाना है दिखाओ बेटा वेरी नाइस ठीक है ये चाहिए बेटा अनकॉमन हाँ ये तो अनकॉमन कौन सा है फर्स्ट ट्रैक कॉम्बिनेशन भी बहुत मस्त है फर्स्ट ट्रैक कितने का है ये ज़्यादा नहीं है 1499 1499 ला नंगे कितने हम क्या बोल रहे हैं हम ये तो नहीं गन्ना ने मन वो कौन लाना अरे पहले को गांसन एक मिनट ठहरो ये भी मजा ओवर साइज है सॉरी हम क्या समझा रहे थे देखो मजा नहीं बस इतना ही और बाकी जो है थोड़ा सा बड़ा साइज है सब है जो कंफर्ट में बैठेगा एक्चुअली कंफर्ट ज़्यादा चाहिए
लुक तो बहुत सारा है, कंफर्ट तुमको कंफर्ट से पहनेंगे ना इसलिए। ये देखो बर्थडे गर्ल, ये है बर्थडे गर्ल। आपका परिचय दीजिए। हम है शुभंकर मंडल। खुलुम्बाई बोल दो एक बार। खुलुम्बाई। लोगाई नहीं से खुलुम्बाई। अच्छा हाँ। खुलुम्बाई। है ना दे बंगाल का है ना? हाँ, बंगाल का खुलुम्बाई। हाँ बेटा इधर बैठेगा, उंगली लगा लगा के। नहीं मनुआ 2 साल हो गया। कितना साल हुआ? 2 साल। बर्थडे केक है, अब तैयार हो गया। होय गोल के। बर्थडे गर्ल आही गे। आरु कौन गाय पे लगा से? ए तो बर्थडे पापा, ए तो बर्थडे मम्मी। ये तो ना इधर नजदीक है क्या? हैप्पी बर्थडे का। उन्हें बोले मुझे क्या आसा ना? तू कर सब बच्चे का नाम पे माँ ही खा रहा है। बच्चा नहीं कर रहा, माँ खा रहा है। खिला रहा है। वो लोग को भी खिला दो। उन लोग को भी खिला दीजिए। ये खा लिया, ये मेरे खाए। मंत्रों का तो होला रहे ने कुए ऐसे। कृष्णा कृष्णा ओ वीडियो बताओ मुझे। कृष्णा कौन? हैप्पी बर्थडे सर्वी। और ये मामा हम लोगों को भी गाल में लगाना है। बस आगे खिलाने के काम है। सर्दी को इसको भी लगा दीजिए। अब लगाते रहेंगे तो चलेगा क्या? होगा अभी ले जाओ। बर्थडे जाना भी मैं बुरी इंकम सोंग बिराद बादा बंदा ने kan लगायना इंकम संबाय दोङो तो मा मैगं संनो नायनि। हेलो ओइ नै खासेया ओंखाम संनाया बा स्पिकारा बै सायावसो नाया मानो स्पिकारा नाय महतोगो बिनि ओंखाम संनाया ओइले खासे ओंखाम संनाया मा मैगं संदो? सयाबिन। बिराद संनो बादामोन दिनै मा खालामनो आरो तो आङो मान थाबायना फैना मेंबाय। बार्थडेआवहाय मान हाल्ला हामनानै मेंबाय। आंथ' बुरैनि माहांखौ नायनानै दा ओंखामबो बिराद जानो बादो माने संनो होनो बादो आरो खिन्थु ना बेटा बोरैबा ना तो बार्थडे लाहा एमान मोजां बार्थडे लाहा आखाम जानो होदो आरो इयो जाया आरो बा नों मान जाया मानो जानाङो दा जा खस्थ' मोनो ना दा आरो मानसिफोरा ससियेल डिस्टेन्सिंआव बारा थायो आरो तो मालायनियाव जानायाबो गाहामद्राय नङा। बबा थांनानै साहाल' लोंनो फैगोन आखामखौबो जाना फैखा। Eh karena pernah malu copyright galakan nggak dasar kedan YouTube channel tuh आङो माने ओंखाम संबाथाय न'मानाव थाबाय थानो बायो। टिभिथिंल' आंनिया मेगना टिभिथिंल' थांबाय थायो आरो खिन्थु गानखौ लगायना लाबाथाय आङो न'मा न'निफ्राय अखा लांनो बायो। गान खनना संबाय थाबाय होमबानिया मेगनाबो खद जाबाय। So दिनैनि लाकी नामानो जाबाय त्रिसा बसुमतारी। So बे आगैया जिउआव जि सानो जेखौनो हास्थायो बा जेखौनो नागिरो सब मोजाङैनो मोनथों आरो जिउआव जेबो दुखु दाहा नुनो नाङा जाथों अराय सम मिनि खुसि दावगालांबाय थानो हाथों। So जों गोसोनिफ्राय बेखौनो आरज गाबबाय। नोंबो बिदानानै मायबा बुंदो। तो इमान आशीर्वाद होनो रोङा आंथ' बायबो रोङा नोंनिसिनि आशीर्वाद होनायखौ आंनि फायानोखा मा बुंनांगो। तो बिनानाव गोसोआव जि सानदो गोसोआव जि नागिरदो बेफोरनो जाफुंथों। दाय मोजां बाथ्रा सानबाय था मोजां खामानि माव आरो मोजां खामानिनि कारणे भगवानखौ प्रार्थना खालाम खदाय आशीर्वाद मोनगोन। गाहाम खामानिया जाफुंथों गासैबो खामानि। जोङो मानसिफोरखौ नुवाब्लाबो बा सिनायलायाबाबो नाम दोनो बा कमेन्ट हरलायनाय दोनो जों माने गावजों गाव गोरोबलायनाय मोनदों आरो स' ओंखायनो
गावखौनो बिबाजै बायदि बा बिखौ बिदा बायदि आदा बाजै बुङोबा आब' बुङो बेबायदि बुंबाथाय मोजां मोनो आरो तो जिमान जानि फेमिलि दङ जिमान फिसा फिसा गथ'फोर सब जानिना आगै गोजा गासैबो दिनैनिफ्राय सब आंखौ आदा होनना बुंनो हायो तो आंनि सारि गेदेरबा आंखौ बिफं होनना बुंनो हायो बिफं लिंजायो तो आं हमेशा नोंसोरनि कारणे जिमान जानि इउट्यूब फेमिलि दङ ना गासैनिबो आं बिदा जाना थागोन बिदा माने बिदा और आंनि सारि जाय गेदेर बयसआव बिसोर आंखौ बिफं लिंजायो तो थेंक इउ ट्रिसा आगै जोंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय बिदा बिबाजै गावनि सिनाय मोनलायाबाबो नुमा मिथिलायाबाबो बिदा बिबाजै होननानै एसे मान सनमान होयो बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोनो जोङो गोसोनिफ्राय साबायखर आगैखो और आगै जों गासैबो न'खरनिनो मोनसे न'खरनिनो होनना सानना लादा और जोंनिया माबाफोर गोरोन्थि जादोंबा पक्का बिदा बिबाजै होननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आदा बिदि नङा बिदिसो होननानै आरो माबाफोर जोंनिया बाय गाहाम पजिटिभ लाइनाव थांदोंबाबो बेखौबो कमेन्ट खालाम ताकि जोङो प्रोग्रेसिभ मटिभेशनल या प्रोग्रेसिभ भिडिअ बनायनो हायो आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा पक्का कमेन्ट खालाम होमबासो जोङो बिदिब्लासो जोङो कारेक्सन खालामनो हागोन तो गासैनिबो क'अपारेसनावसो गोजौ दावगालांनो हायो तो बयबो मिनि खुसि रंजा खुसि बयबो मोजाङैनो बिराद आशीर्बादबो होनो रोंगो बुंनोबो रोंसोगो आंथ' बिदि आशीर्बाद होनो रोङामोन तो बिनि नायनाय आं सोलोंबाय थादो आरो बारा बरिं खामलिया बाय बाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै खुलुमबाय जय बर' हारिनि जय